YTA lông lên DW lông lên DW lông lên Việt Nam lên mari Cái thao đi nát rồi. Ta tổ tin nào nhỉ? Làm cái gì? Ta tổ tin. Lên cho tọn rồi. Anda buat di sini sana. Ayo loto Sini macam no mari nai Bonani baik ya hamzang ma te kromaya karu te bu paiman la phaja roni ne am sai ni leader te edisi ni em borang gonang obaran jan leya te bu sini paiman la phaja MDC borang gonang umasang lo te porma te joto oroni am sai ni leader te paiman la phane joto takuk te bukuk sona ni baik ya hamzang ma te kromaya karu किसी से सासुआन न ताने के बले निरबुतुरमा जरा लाई थांखा जतन हामबाय जों डिप्लोमा थाफायनानै 6 मास नि बिसिङाव ताबबाय जों दुइबा अ आमसायाव बोरै फायलां फार्स्ट टाइमाव जों कयटा आमसायाव भिजिट खालायखा साबालनि हस्पिटाल दिनै प्राइमारि हेल्थ सेन्टाराव जों भिजिट खायखा ते कयटा side of my life. Sentini Bubagani once a month, get out the balance. To my Bangal Masa. So now 7 I pay you no go. Jotan 7 Mangani Tikuri, Lamani, Devosta Hamya, Sakami, Devosta Hamya, Tinibusan, Sabal Nakasarum, North Malaka. Lấy condition hay à? Thì nếu chứ school càng làm khai lên thì càng chế sự khai này á, cho nên phản đối những problem trong lúc thì chỉ nên chế mà thấy nó thì nó cả số rồi. Lama sana thì thằng càng chế thì nó lama sana rồi à, boro bus sana à. Tuy vì ବ୍ୟବସ୍ଥା khai lên thì chế DWS ní department là officer DWS ní làm cái đó trong boro sana rồi à. Hani bangun tu, cuma buka gerak, gerak kita leh cuma bangun sang. Ini cuma hani musa hani mau kan jodoh saya mana. Other sumbernya semasa tu. Ini si slogan mulai orang ni rela kali masalah dite hobe, nanti sangram solve. Slogan sama. Jadi orang hari mau kan
जों सिरावानि बाथा दंमोन गामिनि लोगोराव गामिनि आमसायनि लिडाराव सालायनाय और जागा चिनिखौ नंजानाय नांगौ और रोंनायनि बेबस्था खायनो नांगौ आइने सिं अफिसाराव थांदे जों खायनो बाथा दंमोन दिनै एग्रीकल्चर सेक्टर ब्लेक हाया दिनै 90% नो जों एग्रीकल्चर बाय रिलेटेड दिनै इकोनॉमिक आरोसि दिनै इकोनॉमिक नि मेन जागा माने पोजीशन के जों एग्रीकल्चर आरोसि दिनै जों एग्रीकल्चर पुरा खायसि जों नाव दिनै बेसापरि रावबो पाइ रावबो दिनै आं बोसनाय जे नांमानो नावनि माने फोरि राव पाले दिनै एग्रीकल्चर डेवलपमेंट खायदे यानो दं हानि बांगो बोबाग्रानि जे वानसमोन ग्रेटर टिप्रालेन जों नामो दिनै चाकरिनानि थाखाय जे 100.2 स्टार होनो खायो जोंनो गोसाराय दं जों 100 जन चाकरि नायनाया 100 जन मा खायदे जों 31 जन से चाकरि मानाय सिनि हाव दंसि जों सि हा न खानि गसेले जों दंगाय हानि बांगो बोबाग्रा सावो 1 लास्ट फाइट जों सभा खायनि नायनाय जों दिनै सभा खायहांके उलबोते जों खायमे खानाय आनिके दिनै बेकरे दिनै बिसमान दिनै सिं पुरापुरि सबाय जों आं पावनाय नुसुबो खायदे जों थांसांनि नालाय दिनै अ जागा पाव बांनाय दंमानि रनो जों सलुसन मानानिके जों थांसांसिनाय जे प्र दिनै बर'नि प्रब्लेम होङो आफ्रो जत कम्युनिटी चिनि ते बाकी 19 ट्राइब्स चिनि कम्युनिटी दंनाय र जों थांसां खायके बर'नि सलुसन होङो दिनै जों लुखा बुबाग्रा जे प्र मादो बारियो साप्रो आंनि मिजोरामनि फायनाय चिनि ताखौ बर' रम और जागा मा तंनाय पावनि मानाय हाय हेने बुबाग्रा साप्रो जों गोबांना लोगोआव सिलसा मोनखनाखा पाव बेंगाय मोनखनाखा तमाने चा बुबाग्रा साखे देनै तमा सीपीएम कांग्रेस तो साथारबाय का 24-25 बছর काखा बुबाग्राले बाइके खायबेलाय पावर बुगुरु हाय हेने हो किन्तु 3 दिननि परे जों लुखा बर' रावनि सेटलमेन्ट बागै दिल्लीयाव थाङो अमित शाहआ एकर्ड खालायखा गे जों दानि माया खानाय जों थांसां हायके दिनै जों थांसां हायके जों ग्रेटर टिप्रालेन मानाय बबो 2023 नि बिथिङाव जों मानाय हानि बागै जों दिनै एक्सपायरि डेट दोनखा 2023 ओ 2023 जों जे फानो दिनै डिमान्ड फुलफिल खायनायनि बागै निराव बराव नानाय दिनै बनिया गोबां लोगोआव सावैमानो ग्रेटर टिप्रालेन को निरावगा कौसुमिसि सासु सामंगासु सोलिया हाय होनो मोनायना आं सारिमोसु दिनै नोंबो थांसांया बबो थांसांया हेंके बाइके जोंमाना दिनै बुबाग्रानि लगे जों जत तनानि नांगो जत करे हेंके बाइके मानाय दिनै जों नुगो फेसबुक आव ससियेल मीडिया आव जों नुगो बुबाग्रा हेंके हाबा नै विदेशी फायनाय रनो दिनै कांचनपुरनि नागरिक सुरक्षा मन्त्रनि एजेन्सी के कथायबा सामायाब सारा गया ओ मुनिसर ओ लिडार ओ सपोर्टर दिनै बुबाग्रा नके बांलादेशी न हाबा नै हुनि साइतो सिनि अधिकारनि बागै छि बुबाग्रा ग्रेटर टिप्रालेन हुनि साउ दिनै ग्रेटर टिप्रालेन छानमानो पर्यन्त बिनो हाबा नै हुनि साइतो ओ बरर मेरो नाइसिनि तंगि आ जागाव थाङै बर हदि हरा दिनै चिनि बुबाग्रा दिल्लीयाव थाङै गोसाय चिनि ग्रेटर टिप्रालेन नि बागै आगतला मोसावो हुमुलुं मोसावो दिनै जों कनपुयो मोसायतो बर सिनि सामखा बर कोना आमचायो थाङै चिनि सावो चिनि आमचायनि लोकरा जे बुसिया आदा माने सिसया अमाहायरनो के बुल फेमलावो जनगण बिभ्रांत खायो जोंबाय जोंनो सोकागो बाइके चिनि सामुनो केबिमानो अमसि बरनि नायमोन दिनै जों बहाय अमाहाय लिडारनो चिन्नानि नांनाय जेफ्रो चिनि दफा थांसाङो तो बुबाग्रानि लिडार चिबाय आ जागाव ते दलसा थुइ तलांखायानसि बुबाग्रा सिंहायानलै जों बुबाग्रानो जाजानाय दल ग्रेटर टिप्रालेन मुभमेन्ट जों सामु खायनाय दल ग्रेटर टिप्रालेन वारियर जों बुबाग्रानो जेफ्रो कट सिलसाफ्रो के जों सिरि दंमाया निरावबो सानानि नांनाय गामि आमचायो जे प्रब्लेम मानि अमरनि बांगैसो प्रब्लेम दंवासो बसर उंबो दंमोन जों थांसा उंनाया कारण जों नायचों थांसा उंनानि रोंयामनि कारण निजे व्यक्तिगत भावे जत नुवाचबो बुबाग्रा हायके वानचनानि नांनाय
जों जत टिप्रावारियाव जों वानसौ दफानि बागै निजेनि व्यक्तिगत वानसौ दंखायनो जोङो जानजा फेमिलि दङ जानजा साम खाय दंमोन दिनै जों बाग्रानो लगेरनाय हिनि सिखायो दिनै फानो नों सिएम याकारि हके जों याकानाय ग्रेटा टिप्राले नुबागै दिनै एमडीसी याकारि अमा चंपर हिंजागो बतिनि याकानाय बुबाग्रा जप्रो सानाय ग्रेटा टिप्राले जों अमा याकाके मानायके जों याकानाय किन्तु बड़ बीजेपी बो याकायनाया आईपीएफ बो याकायनाया सीपीएम बो याकायनाया कांग्रेस बो याकायनाया दफानि बागै ग्रेटा टिप्राले नुबागै अमनो याका खांगे मावो होनो साला तंको जों दिनै याकामाया जों अमा हाय लिडार होनो चिनि नांनाय अमा हाय लिडार होनो जों सानानि नांनाय जे निरनि बागै जोंरा सिलराय खायदि होनो चाव आ जागाते दलसा चें दंमो ताबोनि सिबिसि डेमोक्रेटिक फाइट चेनै गोनो साइ दंमो ताबोनि सिबिसि तै सिवां साका डेमोक्रेटिक फाइट चेनै एक्सप्री डेट पाइने हो नुबोब्रो फाइट खेने निने एक्सप्री डेट पाइके नु फाइट खेमनि जे दिनै निने ताबो एक्सप्री डेट पाया खोखानि नु खायदि अमसि बुबाग्रानि वानसंमो दिनै आं तंसा मिरो खायदि दिनै आं करे मिरो करे सेबा खायना ओकक से बुबाग्रा साव हानि बागै आं लुक्रंनो कय मुसुबो जोंनि जे सामो एडिसिनि सामो का हम दुकान जोंनि बरमगना एम साइड लांखा जों फाइनाय सालो जोंनि टिप्रासानि हामख्रानि बागै एडिसिनि जे केपासिटी दंमासा जों खायनाय ग्रेटा टिप्राले नुबागै बो जों सवा खायनाय पियाबा जों वान सथाय जों थांसां केसि जों मानाय दिनै जों थांसां माया मुभमेन्ट खायनाय आंके जों माया नाय आं ते ककरन साया जतनो हाय आनि पाइपले हामजामा ते खुलमा रय आं को अरन मथाखा टिप्रामथा बोबाग्रा